उदालगुरिनि डिमाकुसि दैमु नोगोराव खुंजानो थांगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा। सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजागोन बे बोसोरारि जथुम्माया। सोरगिदिं बिथिङाव बे हाबाफारिखौ जाफुंसार महर होनो नाजादों बानजाय आफादा। बर'नि बायदि दोरोङारि मोसानायखौ आलासिफोरनि सिगाङाव दिन्थिफुंनो साखाफारा जादों बिद्युत साहारि दैदेननाय मोसाखावरि हानजायाबो। जेबो जेंना गैयाजासे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो आरो बायदि खैफोदनिफ्राय रैखाथि खालामनो जानजि खाफ्रादों सा 600निबो बांसिन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा। बानजाय आफादजों दानानै होजानाय भलन्टियार्स साब कमिटिनि मावसोम हानजाया सान हर नांथाबगासिनो दं एनसिसि फोरोंथाय होनायाव। उदालगुरि सहरनि सोनाब हालामाव थानाय डिमाकुसि दैमु नोगोराव खुंजानो गोनां बर'नि माहारियारि सिनस्रि आफाद बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मानि साखाफारा खालामनाय बिथिंनि सायाव नोजोर बोनानै बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा ग्राउन्ड रिपर्ट। फैगासिनो दङ खाथिथारावसै सफैबाय नै सफैथारबाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्मा। थारैनो बे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैमु नोगोराव आरो बे डिमाकुसिनि जि दैमु नोगोर बे दैमु नोगोरावनो जिथु फैगौ जानुवारि दाननि जि 11 आरो 12 बे सानथामनि हाबाफारि लानानै जि जानो थांगासिनो दङ मोनसे गाब गोनां हाबाफारि। बेनो जाहैबाय मिरु बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बे बोसोरसालिया जथुम्माखौ दिनैनि सानाव मेहेर गोनांसिन खालामनो थाखाय ओंखारबोदों माखासे जोंनि बर' हारिनि जाखांफु लाइमोनफोरा। थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जानो गोनां जि मिरु बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा 64थि आरो बे 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ दिनै बर' हारिनि जि हारिमुवारि मोसानाय बे मोसानायजों दिनै मुलुगाव दिन्थिफुंनो थाखाय दिनै साखाफारा जादों माखासे जोंनि लाइमोन जाखांफु सेंग्रा सिख्लाफ्रा। दा जों बुंनांगोन जिथु बेयाव बिथांमोना थांनाय गोलाव समनिफ्रायनो जिथु नैबे डिमाकुसि सहरनि खोला फारसे थानाय जेम्स बेंगा जि गेलेग्रा फोथार आरो बे गेलेग्रा फोथाराव बेबादिनो जिथु गावखौ जिथु सोलोंथाइ लाबाय थानाय बे हाबाफारिया बेयाव सोलिबाय थादों। जिथु जोंनि माखासे बर' हारिनि जे उन्दै उन्दै लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ दिनैनि सानाव बिथांमोना जि बर'नि दोरोङारि जि दामनाय खाम सिफुं सेरजा आरो गोबां मोसानाय बे बर'नि जि दोरोङारि बे दोरोङारि मोसानायफोरखौ लानानै दिनै बिथांमोना नैबे समाव जि जानो गोनां जि हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जिथु बिथांमोना बेयाव जि मोसानाय सोलोंबाय थादों। थारैनो बे मोनसे बाख्नायथाव जागोन जिथु फैगासिनो दङ मिरु बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरसालिया जथुम्मा। बे बोसोरसालिया जथुम्मायाव नोंथांमोना माबायदि मोसानाय दिन्थिफुंनो बे समाव साखाफारा जादों आरो बेसेबां सिमहालागै नोंथांमोननि जि बेबायदि फोरोंथाइ होबाय थानाय बे आगबारिखौ जोङो 1 सप्ताहसो जाबाय दासिम जोंनि मोसानाय जा तालिम होनाया। बेनि थांखियानो जाबाय फैबाय थानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानो थांगासिनो दङ। देग्लायनि बे बोसोरसालिया जथुम्माया जोबोर गाजा गोमजायै जागोन। बेवहाय जोङो आरसिनि बानजाय आफादनि हारिमु दालाय आफादनिफ्राय जोङो गोग्गोमै बर'नि जा सुबुं मोसानाय बेखौ जोङो दिन्थिफुंगोन। बेवहाय 120निबो बांसिन मोसाखावरि बिथांमोना मोसागोन आरोखि। बेयाव गोबां हादोरफोरनिफ्राय बेयाव दावबायारिफोर फैगोन। जोंनि नैबे जिथु जानो गोनां हाबाफारि बेयाव बाहागो लाफैगोन गोबां
रोंगौथि गोनां सुबुंफोरा बेयाव बाहागो लाबाय बेयाव बर' हारिनि माबायदि मोसानायखौ नोंथांमोना दिन्थिनो बेयाव साखाफारा जादों दिनैनि सानाव जोङो गिबियावनो जिहेथु बर'नि मुंदांखा मोसानाय आरो बियो भारतनि मोनसे मुंदांखा मोसानाय बयजोंबो मोजाङै अनसायजानाय आरो बुहुमनि समायना रमायनासिन मोसानाय सोमोनांथाव गोमोथावसिन मोसानाय बागुरुम्बा बे बागुरुम्बा मोसानायखौ जोङो मोसागोन बेनि उनावहाय बर'नि माखासे रायजो जानाय मोसानाय जेरै ना गुरनाय बिनि अनगायै जोंहा खेराइ आयदानि मोसाग्लांनाय सत्रालि दाहाल थुंग्रि खफ्रि सिबनाय आरो दा बिदिनो जोंहा दाउस्रि देलाय आरो बायदि बायदि सुबुं मोसानायफोरखौ मोसाना देखायगोन आरोखि बे हाबाफारिया जिथु मोनसे जारिमिनारि हाबाफारि बे जारिमिनारि हाबाफारियाव नोंथांमोना दि नोंथांनि जिथु मोसानाय बेखौ दिन्थिफुंनो मोननायनि खाबु दिनैनि सानाव दा बे बिथिङाव मा बुङो रायजोफोरनिसिम जोङो गोजोननाय मोन्दों दिनै बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया दिनै डिमाकुसियाव जाबायदि गाजा गोमजायै बेवहाय फालिनो थाखाय खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे हाबाफारियाव जों बाहागो लानो मोननानै जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों नंखायनो जोङो बानजाय आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम जों गोजोननाय फोरमायदों आरोखि हय नंगौ बिथाङानो जाहैबाय गोलाव समनिफ्राय जिथु नैबे जानो गोनां हाबाफारि जि मिरु बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बे 64थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जिथु बर'नि जि माखासे दोरोङारि मोसानाय बेखौ दिन्थिफुंनो दिनैनि सानाव जि बिथांमोना दि साखाफारा जागासिनो दं बेनिफ्राय थारैनो बाख्नायथाव बे 120 20 बा 30 बा 50 दिनै मोसाखावरिफोरा बै हाबाफारियाव मोसागो होगोनखौ दिनै बिथां फोरोंगिरिया नैबे समाव बिथाङा जोंनि गेजेरजों फोरमायना होदों जोंबो हास्थायदों जिथु बिथांमोननि जि बाहागो लानो जुदि आरो बे जारिमिनारि जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननाया बिथांमोननि थाखाय मोनसे खाबु गोनां होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव